खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 मे 2023 बुधबार खालि सानसेनि परादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो दिनै मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननो हागौ बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन आरो गुबुनजों बाख्नायजागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन नाथाय सांग्राङै हान्थिनांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननो हागौ समाजावबो दिनै मान मोनगोन अब्लाबो नाथाय गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन बयजोंबो गोरोबनो गोब्राब जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो
गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन अब्लाबो नाथाय गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो दिनै मान मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव दिनै लोगो लेवा बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हानाय नङा लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो मावफुंजानो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थांनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ
गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, गोनो गोथो साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, गियाननि आंखाल जानोबो हागौ, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां, न'खराव अननानै फैगोन, सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।